Hello guys, आंनि फैलाव बसुमतारी YouTube channel नोंथां बयखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। दायो जों दिनैहाय आइपुवालियावहाय पिकनिक स्पट ओपनिं खालामनो नागिरदों। बेयाव थांनो नागिरदों जों। बेयावहाय गोबांथार आर्टिस्टफोर फैयो होनना खोनानो मोनदों। आरो डेक'रेशनफ्रा माबायदि साजायदों बेफोरखौ जों दायो नायनो थांसिगोन। ओमफ्राय नोंथांमोनाबो जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड दंब्ला जोबजासिम नायलांदो। टुडे बिदिब्ला लेट्स गो। फैयै फैयै गाइसनि जों आइपुवालि पिकनिक स्पटसिम मोनफैबाय। दायो जोङो गेट मोखाङाव दङ। आलासि बरायग्रोनो नागिरो, बिनि उनावसो सोगोननो। बेखायनो जों दसे नेथ'नोसै। ओमफ्राय जों हाबनानै लकेसनफोरखौ माबायदि जों नोंथांमोननो दिनै दिन्थिलांगोन। नोंथांमोना नायलांबाय था, भिडिअखौ स्किप खालामनो नाङा। दा ओपनिं टाइमावबो सोर फैदों बेखौ नोंथांमोना नुगोन दसेनि उनावनो। बेलासिनि गोजोन हामलायथिखौ बयनिसिमबो जासिहरग्रोबाय। आरो बेजों लोगोसे सिगां बोसोरफोरनि बायदि देग्लायबो नैबे आइपुवालि पिकनिक स्पटखौ दिनै बेखेवनो थाखाय जों आलासि लिंहरनाय जादों। आरो दसे समनि उनाव बे पिकनिक स्पटखौ दिनै बेखेवनाय जासिगोन आरो दा बेखौ ओपनिं खालामनो जों लिंहरनाय जादों। जोंनि सिडलि ब्लगनि भिडिअ सारखौ जों लिंनाय जादों। दा भिडिअ सारा जों बे पिकनिक स्पटखौ दिनै ओपनिं खालामना होलांनाय जासिगोन आरो सारखौ जों गांसे आर'नाइजों जों बरायग्रोनो आखायाव लाबाय आरो बेजों लोगोसे जोंनाव मोनसे आलासि दंबावो। खासिखथ्रानिफ्राय फैनाय जोंनि डिस्ट्रिक्ट चिरां डिस्ट्रिक्ट एसटि मर्चा बिजेपिनि जेनेरेल सेक्रेटारि रन्जित बसुमतारी आरो जोङो ओपनिं माबाखौ फिथा हास'नायखौ सारखौ जों सारनो गथायनो सारा ओपनिं खालामनो हासिगोन। मोजां मोनदों। आइपुवालि पिकनिक स्पटनि दैदेनगिरि बिथांमोनहा दिनै आइपुवालि स्पटखौ रायजो राजानो बेखेवनो होनायनि थाखाय आंखौ लिंहरदों। बिथांमोननो गासै साबायखर होहरबाय। नंगौ, जोंनो सुबुं हिसाबै रंजानाय बाजानायखौ नांगौ। बे दिनैनिल' नङा, मानसिया जेब्लानाखि बे बुहुमाव फैदों, बे रंजानाय बाजानाय बा रिक्रिएसन बे बुस्थुआ गोदोनिफ्रायनो सोलिबोबाय थादों। सम लायै बोथोर लायै परिबेस लायै बे रोखोमल' खामानिखौ नायनानै आदब खायदायाल' सोलिबाय थादों। जेखि जाया जोङो न'आव सानफ्रामबो जाखायो, अब्लाबो आउटिं खालामनानै जोङो गोबां मानसियानो रेस्टुरेन्टआव थाङो, बबेबा हटेलाव थाङो, जाहैयो, खिन्थु मोनसे बेरानो सिङावनो थानाय जायो। जोङो दिनै बेबायदि मोजां साइस्थ' दिगदायाबो मोजां, बेनिफ्राय फारसेथिंजाय इक'लजिकेल बायदिसिनाजों रिलेटेड लानानै फोथाराव जायखौ जोङो आउटिं होननानै बुंदों, बेवहाय जानायनि मजाया आरो आलादा। बेवहाय जानायनि जोंनि परिबेस बे मजा जों हटेल बबेबा रेस्टुरेन्टआव जायोब्ला जों मोनो। बेवहाय जोंनि गथ' गथाय जोंनि न'खरनि मानसिफोरखौ लाबोनानै मोजाङै रंजा खुसियै बोसोराव एटलिस्ट खेबसे गोदान बोसोराव जोङो बयबो रंजाखायो। दिनै बे थुक्राझारनि आइपुवालियाबो मोनसे बिराद मोजां स्पट। गोदो जाय बिथांमोना बे बैग्रि बिफांखौ गायनानै होलांदोंमोन, बिथांमोनखौ जों दिनै बाख्नायनांगोन। बिथांमोननि मावदिन्थिनि गेजेरजों जोङो दिनै मोनसे बेवहाय गोदान मोनसे जोङो पिकनिक स्पट खालामनो हादों। जाय पिकनिक स्पटआव जोङो जोंनि दुखु सुखुखौ, थांनाय बोसोरनि दुखु सुखुखौ ज्राब बावलांनानै गोदान बोसोरखौ बरायनायनि बे खाबुखौ होनायनि थाखाय दा
आं गोलाव बुंनो सानाखिसै निस्सय बे पिकनिक स्पटजों खालि रंजा बाजानायल' नङा जों बेनि गेजेरजों रांखान्थि बिथिङावबो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा फाननाय बायनायनि गेजेरजों रांखान्थिबो निस्सय खामायनो हागोन आरो रांखान्थिनि बेलायाव बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा मदद मोनगोन। ओमफ्राय मोनसे खावलायबावगोन जोङो सब समाय डिसिप्लिनखौ लाखिनांगौ। जोंना सम सम पिकनिक बा रंजा बाजायाव निसा जिनिसखौ बांसिन जर होनो नागिरो खिन्थु जों हागौमानि निसानिफ्राय बा लोंनाय बुस्थुनिफ्राय जोङो गावखौ एसे जानगाराव दोननांगौ। बियो समाजनिल' नङा गावनि देहानि थाखायबो गाज्रि। दा लोङाब्लाबो जों पिकनिक जानो हायो, रंजानो हायो, मोसानो हायो। आंनो बिनि थाखाय एक्सपिरियेन्स बा आंनि सासे एग्जाम्पोल। आं 13सो जोनोमनिफ्रायनो जौ लोंबोआखै खिन्थु दिनैसिम आङो बोसोराव खननै खनथाम पिकनिक जाबोदों। दिनैसिमाव बेसेबां खेब पिकनिक जाबोदों। लोङाबाबो आं मोसादों, रङाबाबो आङो रंजादों। ओंखायनो लोंनायनिल' जों जे पिकनिक जायो बे नङा। बे पिकनिकआ मोनसे जोङो गोथार जायगा समाजनि बा गावनि न'खरनि गथ' गथाय बिसि फिसा बिदा फंबाय गेजेरजों मोनसे इन्जयमेन्ट खालामनानै जोङो गोदान मोनसे गोसो गोदान मोनसे गोहो लानायनि मोनसे हाबाफारि हिसाबैसो जों लानांगौ। ओंखायनो खावलायबाय बे कमिटिनि मानसिफ्रा डिसिप्लिनखौ लाखिनानै लोगोसे दा भारतबर्षआनो स्वच्छ भारतखौ जोङो दा मानिगासिनो दं। बेवहाय जोङो साखोन सिखोन बेवहाय जेन' लेथ्रे फेथेर जाया बेखिनिखौ आङो कमिटिखौ खावलायबाय। बेखिनिखौनो बुंनानै बे आइपुवालि पिकनिक स्पटआ आरोबाव फैबाय थानाय समफ्राव मोजां रोखोमनि सालायलांबाय थानो हाथों। बे पिकनिक स्पटखौ जोंनि खालि चिरां डिस्ट्रिक्ट बा बिटिपि एरियाल' नङा गासै आसामावनो भारतबर्षआवनो मिथिहैथों। बिनि थाखाय जोंहा फंबायमोन इलेक्ट्रनिक मिडियाफोर दङ बिथांमोननि हेफाजाबजों जोङो निस्सय सारा दुनियायावनो मिथिहोनो हागोन। आं बिथांमोनखौबो खावलायदों जेन' बिथांमोनाबो जोंखौ मदद खालामो, बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ मदद खालामो। बेखिनिखौ बुंनानै आङो दिनैनि बे पिकनिक स्पटखौ बेखौनो थाखाय फिथाखौ हासनो आं आवगायो। आइपुवालि पिकनिक एकदम मोजां जाथारदों। जाबाय दायो फिथाखौ जों हास'खांबाय नै ओमफ्राय दायो जों पिकनिक स्पटआ हाबनांसिगोन इन जासिगोन आरो मा डेक'रेसन साजायदों मा दङ दा फारसेनिफ्राय जोङो दिन्थिलांगोन। नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। गाइसमेन लामायाव गाखोजेनबाय दालांखौ नोंथांमोननोबो दिन्थिनोसै आं नै लामाया माने दहाय उल्थासो लादोंमोन नालाय केमेराखौ फ्रन्टजोंथ' हाया जाहैबायना आङो लानानै थाबायनो बेखायनो उनजोंसो लाना दिन्थिनाय जासिगोन। गाज्रि मोननाङा भिडिअ नायगिरि नोंथांमोन नै बेफोरबायदि साजायनानै दोनदों आरो नै गाइस दै गेजेरावसो मा होनोमोनलाय दंफां थुख्रा बानायना दोनदों। दा फट' लागौमोन आं बेयाव ओरै लायबावनो दे नैबेनो गाइसमेन लकेसना नै नायनोला फटक लानो बरिया नै गाइसमेन फटक लानो ओरैबायदि समायना नै जायगाखौ नायना ला नै फटक लानो थाखाय बेयाव ओरैबायदि मोजां पिकनिक जाफैदो नैबेखिनि जायगायाव नै पिकनिक जाफैदो लोगोसे नैयाव आरामनो इन्जय फटक लाफै आरो बैथिं नायोब्ला दा नुबावगोन नोंथांमोना माने बैग्रि बागान साया एकदमबारे बरिया आरोखि नायनो ओरैबायदि मोजां समायना रायलायजाया माने बुंनानै फोजोब हाया आरो नोंथांमोनाबो जुदि पिकनिक जानो गोसो आइपुवालियाव नोंथांमोना फैनानै जाफै इन्जय खालामफै ओरैबायदि स्टेन्डार्ड जादों नै देग्लाय
थांनाय बोसोराव बेथ' गैयानोमोन ओरैबायदि मोजां बानायदों देग्लाय बाब दा बुंसै आरो नै समायना रमायना भिउ बेफोरबायदि भिउस नुब्ला दा न'आव थांनो बायो आं ओरै नाहर नै ओरैबायदि मोजां लामा लिं लिं बानायदों र' जोंबो मोननैसो फटक लानि बेयावहाय नोंथांमोना नायलांबाय था जोंनि फटक लानायखौबो येस बेबायदि बेरायबोयो फटक लाफैयाव समायना रमायना लाजालायानि गाइसमेन थाबायगासिनो दं जों दायो दस्रा आरो जायगा नोंथांमोना दिन्थिबावनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबावदो नै बेटारि अट'आनो माबा थाबथानासो दङ हनै गाइस फाइनालि नै जों बेयाव फटक लासिगोन फटक लानोसो फैखादों जों एसे बेरायना फटक लासिबायनि लकेसनफोरखौ नायना लादो नै बेफोरखौ येस दे नै लोगोफोर नायदो लकेसनफोरखौ बैग्रि बागान गोजा जेरैबो समायना एकदमबारे फैबाथाय थांनो बागोन लोगोफोर नोंसोरो नै जेरैबो नाय बैग्रि बागान गोजा लोगोफोर दायो जोङो आरो नोंसोरनो दस्रा मोनसे जायगायाव दिन्थिनो नागिरदों नै जों थाबायगासिनो दं मा दं दखानफोरबो मोनगोन गोसोबायदि जानो थाखाय बेरायनो थाखाय आरो ओरैबायदि मोजां स्टेन्डार्ड बानायदों नै मोनसेबो मैला गैया नायलाय लोगोफोर प्रग्रामनि थाखाय नै रेडि खालामगासिनो दङ बै जों नोंसिनावनो दिन्थिनि नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ नै नायनि दखानफ्रानो बेफोरबायदि फानदों बिसोरो गासिनो दखान जोबनाय नै जानो थाखाय दा मोनायाव प्रग्राम जागोन नालाय आर्टिस्टफोर फैगोन बेखायनो गोबांथार जाग्रा बुस्थु बायदिसिना बायदि रोखोमनि न' दं नायलांदो लोगोफोर प्रग्रामा माबायदि जागोन दिनै नोंथांमोना नायलांदो गोबांथार दं नै दखानफ्रानो हिसाब गैया सोरनाव जाथ्र'बायनो आरो नोंथांमोना मा गस्लाफोर बायनो गोसो दंबा बायनो हागोन आरो नै बेफोरबायदि गस्लाफोरबो फाननाय जादों नै बियो जाबाय दा मोनानि प्रग्राम जागोननि प्रग्रामा जाखो थेवबो जों नोंथांमोननो दिन्थिग्रोनोसै आरो नायलांबाय था भिडिअखौ जुदि इन्टारेस्ट मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव नै सफैबाय जों सिङाव गाइसमोन भिडिअखौ जोबजासिम नाय आरो इन्जय खालाम आरो मोजां मोनदोंब्ला शेयारबो खालामना होबानो जाबाय नोंनि लोगोफोरनो नोंथांमोनखौ खावलायबाय नैबे आंनि लोगो एसपि ब्लग बिथांखौ सापर्ट खालामदो आरो बिथांनि चेनेल हाबनानै खालामदो आंनि बेयाव जाहैबाय नै दा मोनानि प्रग्रामनि थाखाय रेडि जाबाय नोंथांमोना नाय दा मोनायाव बेयाव फैगोन सोर फैगोन नोंथांमोना नायनानै लादो नै दायो बेयावनो जों फैबाय बेयो दा मोनायाव नाइट मिउजिकेल प्रग्राम दङ बेवहाय नोंथांमोना बाहागो लाफैनो हासिगोन इन्जय जागोन बेयाव आर्टिस्टफोर गासैखौबो सबखौबो लागायगोन नोंथांमोन देखायनो रेडिसो गाइस बेयाव नायनो नै गोबां माखासे इउटिउबार लोगोफोर अबायपुरि जानो आरो याफोरा खटफोरा ना सब अबायपुरि नाइट मिउजिकेल प्रग्रामनि थाखाय रेडि बानायग्राफोरनि बिसोरो काजलगाव आच्छा काजलगाव अबायपुरि फैबार नाम अइलिं थिसिङा असरना अनवार जाने प्रग्राम फैथ' अनवार